जोंनि जि मोनसे राजनितिक अधिकार जोंनि जि मोनसे ट्राइबेलनि मोनथाय जोंनि जि मोनसे भारत संबिधाननि मोनथाय बेखौ लानानै जोङो दिनै आवगायबोदों जोङो डेम'क्रेटिक भाबै गणतान्त्रिक भाबै जोंनि सोमावसारनायखौ बर' माहारियारि फरायसा आफादा मोगथां महर होनो थाखाय जों जेब्लायबो जानजि खाफ्राबाय जोंनि जे थांनाय समफ्रावहाय जोंनि बर'फ्रा बै 1967 नि उननिफ्रायनो जि आन्दोलन खालामबोबाय जि सोमावसारबोबाय जाय समावहाय जोंनि बर'फ्रा जोंनि आसामावनो जोंनि हायावनो जोंनि गुवाहाटी इउनिभार्सिटि बायदियाव फरायोब्ला जोंनि कटन कलेज बायदियाव फरायोब्ला जोंनि बर'फ्रा जोंनि जोहोलावजोफ्रा दिनै हस्टेलनिफ्राय थफ्ला गारहरजानाय सोरबा जोंनि बर' आइजोफ्रा दख'ना थुजानाय ब्लाउज बिजि जानाय दै सारस्रि जानाय बैसिम खस्थ' खालामनानै 1967 निफ्रायनो बर'फ्रा 2020 सिम आन्दोलन खालामबोदों आलादा रायजो सोरजिनायनि थांखि लानानै बावसोमबोदों नाथाय 2020 नि उनावहाय बर'फोरनि बै समनि जे बावसोमबोनाय बैसोरनि जे मुंख्लं जाबोनाय जोंनि जोहोलावजोफ्रा बै समनि जे मोनसे जोंनि बिब' बिनानावफ्रा जिनाहारि खालामजाबोनाय अयनाय भाबै बुथारजाबोनाय बै गफुर बादियाव दिनै बर'फ्रा दिनै आलाय सिलाय दिनै बुथारजाबोनाय बै बुमखा बादियाव जोंनि बर' बिब'फ्रा दिनै आलाय सिलाय आसाम पुलिसजों जिनाहारि खालामजाबोनाय बैफोरबादि दुखु खस्थ' बैफोरबादि जे बर'फ्रा आलादा रायजो सोरजिनो थाखाय गावनि जिउखौ बावसोमबोबाय गाव मुंख्लं जाबोबाय बिथांमोननि थांखि आरो बिथांखिखौ 2020 नि गेजेराव फोजोबस्रांनानै फैबाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोना फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युशन टु द डिमान्ड गिभिं द इंटेग्रिटी of the state of Assam होननानै बिथांमोना सुक्ति खालामनानै फैबाय जे जों बिथांमोना खेबसेयैनो जयैनो बर'फोरनि जि डिमान्ड दंमोन बे डिमान्डआ दिनै जोब्बाय होननानै भारत सरकारजों सारेन्डार खालामनानै 2020 आव फैबाय जोंनि अल बड' स्टुडेन्टस इउनियननि दैदेननायाव जोंनि मानगोनां बिग्रायारि नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड बिथांमोनहा दिनै मेगन मेगसेबनानै सुक्ति होनानै बिथांमोनाबो दिनै बोरमा बादि बोरलि होजाबाय बिथांमोननि जि थांखि बिथांमोननि जि मोनसे सुजुग आरो सुबिदा बिथांमोननि जि आलादा रायजो सोरजिनाय बे आलादा रायजो सोरजिनाया 2020 आव जोबफाबाय बर'फोरनि जे गावसोरखौनो बावसोमबोनाय गावनि गथ' गथायखौ दिनै आलादा रायजो सोरजिनायाव जि सेक्रिफाइस खालामबोनाय बिथांमोननि जि सिमां जाय बर' बिमाया रान्दि जानांबाय जाय बर' गथ'फ्रा दिनै मावरिया जानांबाय जाय बर' बिब' बिनानाव बिथांमोना दिनै जिनाहारि खालामजाबाय जाय बर' जोहोलावफ्रा सोरबा आन्दोलननि नामावहाय मुंख्लं जानांबाय बिथांमोननि सिमाङा 2020 आव बेथेन जाबाय दा 2020 नि उनावहाय जोङो गोदान जोलैसाफ्रा जों नेदोंमोन माबा मोनसे गोदान माबा मोनसे मोजां जोंनि थाखाय जागोन होननानै जों नेबाय बोसोरसे नेबाय बोसोरनै नेबाय जि देरसिन मोनसे साबसिन जानांगौ बे साबसिन जानांगौआ दिनै गाज्रिसिन जानानै फैबाय बेवहाय जोङो दिनै सिन्था खालामबाय बेयाव जों सावरायबाय बेवहाय जोंनि बंस'नि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनजों जयैनो जों सावरायबाय जों माबा मोनसे खालामनांसिगोन माबा मोनसे सिन्था खालामनांसिगोन जोंनि फैबाय थानाय जोंनि गथ' गथाय फिसा फिसौनि थाखाय जोंनि फंबाय बिनानावमोननि थाखाय बिथांमोननि इयुननि थाखाय बिथांमोनखौ दिनै जों गोजोन लामा होनो थाखाय जों माबा मोनसे खालामनांसिगोन जोङो दिनै जाथिनि थाखाय जों गसंनांसिगोन बिदि सिन्था खालामनानै जों आवगायनो ओंखारबाय जों जानजि खाफ्राबाय जोङो दिनै बर'नि बै समनि दैदेनगिरि बिथांमोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै दिनै संग्राम खालामबोनाय दिनै दैदेनबोनाय मानगोनां सानसुमा गुफुर बैसामुसारि सारमोनजों जों सावरायबोबाय बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि दावरं दोख्रेम नार्जारि सारमोनजों जों सावरायजेनबाय बर'फोर
दिनै जोंनि बारग' एनडिएफबि दैदेनगिरि बिथांमोनजों सावरायजेनबाय जोंनि एक्सएलडि बिथांमोनजों जों सावरायजेनबाय जोंनि एक्स भलन्टियार फर्स बिथांमोनजों सावरायजेनबाय जोंनि आबुंनि दैदेनगिरि बिथांमोनजों जों सावरायजेनबाय दिनै बोसोरनि दैदेनगिरि बिथांमोनजों सावरायजेनबाय दिनै जों गासैबो आफादफोरजों सावरायनानै जों मोनसे डिसिसनाव फैबाय गमामायैनो जोंनि आन्दोलनखौ लांफिननो थाखाय जोंनि लाइमोनफोरखौ जों थाम-थिम खालामफिननांगोन जों लाइमोनफोरखौ लानानै फिन खेबसे जों जांख्रिफिननांगोन बै डिसिसनखौ जों लानानै जों दिनै आवगायबोबाय जोङो दिनै सानदों दे जोंनि मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा सानसेखालि आंखौ बुंदों उमुक बाबु जोङो जोंनि समखौ नाथायै जों दावहा नांनानै फोथांनानै जों लाखिबोबाय नाथाय जों जे लाबोदों जों जे सेक्रिफाइस खालामनानै लाबोदों बे नाथाय दिनै जोबनो थांबाय बाबु बे नोंसिनि सम दिनै नोंसिनि दिन दिनै नोंसोरो दिनै बेखौ होबथानो हायाब्ला नोंसोरखौ मालाबाबो जारिमिनारि निमाहा होनो हानाय नङा आंनि गोसोआव नांदों आंनि गोसोआव हाबदों अब्ला आं बिथांखौ फिननाय होदों सार नोंथांमोनहा आलादा रायजोनि थाखाय नांफिनजानो लुबैयोब्ला जों थागथियारि दं जों जानजि खाफ्रागोन नांगौबा जोंनि बेक्ति जि मोनसे जों मोनसे पजिशन मोनसे जोङो प्लेटफर्माव दं बेखौ नागारनानैब्लाबो जों जाथिनि थाखाय नांनो जोङो रेडि होनानै आं बिथांनो फिन होदों बेनि उननिफ्राय जों आरम्भ खालामदों गोबां आफादफोरजों जों रायलायदों गोबां दैदेनगिरिफोरजों जों रायलायदों जों रावजोंबो रायलायालासिनो बनसुखौ जों जोनोम होआखै आरो दिनै मोनसे बनसुआ गोदान थांखि लानानै जों आवगायामोनब्ला जोंनि बनसुनि गोरों गोरों दैदेनगिरिफ्रा दिनै फैनाय नङामोन मानगोनां जोंनि गाहाय नेहाथारि डक्टर निजोमगिरियाबो फैनाय नङामोन जोंनि सेन्ट्रेलनि बिबानगिरि दैदेनगिरि सोरबा मास्टार डिग्री सोरबा पिएचडि सोरबा एलएलबी सोरबा बिएड पास जानानै थानाय जायहानो गावनि फिउचार दंखायो बिथांमोना बे प्लेटफर्माव फैनानै जातिनि थाखाय सोमावसारनाय नङामोन आंनि बिग्रायारि लोगो नोंथांमोन जोंनि लामा हान्थिनायाव गोबां जेंना फैनो हागौ जोंनि लामा हान्थिनायाव गोबां सैमाफ्रा सोंनो हागौ गोसोआव ला जेब्ला मैदेरा थाबायो गोबां सैमाफ्रा गिनानै सोङो सोरबाया गावसोरखौ एटाक खालामजानो गिनानै उसुं गुदियाव थानानै सोङो सोरबाया गावनि ओंखाम गोमा जानो गिनानै औवा हासुं गुदियाव थानानै सोङो नाथाय बनसुआ जोनोम जानायनिफ्रायनो जों मैदेर बादे गोगोमै जों आगान होबोदों आरो जों मैदेर बादे जों गोगोमै जोंनि थांखिखौ बर'फोरनि देरसिन जेसेबां आलादा रायजो सोरजिनाय बेखौ मोगथां महर होनो थाखाय जों मैदेर बादे गोम गोमै जों थाबायलांगोन जोंनि बर' माहारिनि गेजेराव गोबां आफादफ्रा जोनोम जानानै थांबाय गोबां आफादफ्रा गुबुन गुबुन नाम लानानै बे मोनसे थांखि आलादा रायजो सोरजिनायनि थाखायनो जोनोम जानानै बिथांमोना थांबाय बै माउन्ट एभारेस्टखौ गाखोनो थाखाय बै थांखिसिम सौहैनो थाखाय गोबां जोंनि बर'फ्रा गोबां आफाद लानानै आवगायलांनो बिथांमोना थांबाय नाथाय जे थांखिखौ दिनै जोंनि बै आफादफ्रा आलादा मुं लानानै जे थांखि लादोंमोन नाथाय बिथांमोना दिनै जाफुंसार जायासै सोरबा बादिया सारेन्डार जाबाय सोरबा बादिया जिरायथ'बाय सोरबा बादिया दिनै जेननानै थाबाय नाथाय बै थांखिखौ बै एखे थांखिखौनो जोंनि बनसुआ जोंनि आलादा रायजो मोननायनि बै माउन्ट एभारेस्टखौ गाखोहैनायनि जे थांखि बेखौ जों लाफिनदों जोंनि थांखिया गोदान नङा जोंनि थांखिया बै 1967 निफ्राय जे थांखि लादों बे मोनसे थांखियानो नाथाय 2020 नि उनाव जाय थांखिया दिनै थैनानै थांबायमोन 2020 नि उनाव जे
थांखिया बर'फोरनि सिमांनिफ्राय सिमां जालांबायमोन बे थांखिखौ दिनै बनसिउआ लाफिनदों बनसिउआ दिनै मासे सिला बायदि जि नोजोर बे गोख्रों नोजोरखौ लानानै जों आवगायलांगोन जोङो दिनै बनसिउआ जे मोनसे गोथां थांखि लानानै जे मोनसे गोथार थांखि लानानै जोंनि बर'फोरनि सेफटि सिकिउरिटि बर'फोरनि आलादा रायजो सोरजिनायनि बर'फोरनि थामोनथानि बर'फोरनि जौगानायनि जोंनि गथ' गथाय फंबाय बिनानाव इयुननि थाखाय जों सोमावसारगोन The borders will never compromise on the demand of separate state Bodoland. Bonshaw will continue to keep up the fight that our forefathers have started. Bonshaw will continue the legacy, the long-standing demand of the Bodo people. Bodos are fighting since 1967. Bodos are fighting till 2020. But the Bodo organizations, they have signed the agreement with the government of India, which is not accepted by the Bodo people. The Bodo people will continue to fight for the safety, for the security of the Bodo people. We will fight for political self-determination of the Bodo people. We will fight for the autonomy of the Bodo people. जोंनि जे डिमान्ड जोंनि डिमान्डखौ मोजाङै खोनासं जोंखौ पुलिसफ्रा लांनो नागिरदों हा डिटेन खालामनो नागिरदों दा जिरायनानै था पुलिसफोरखौ जेबो आखाइ होनाङा बिसोरखौ जेबो माबा नाङा गावसोर थिखोना लांगोन जों जिरायनानै थागोन गावसोर लांनांगौबा लांगोन बासाव लांगोन जोंखौ हा जिरायनानैल' था आरो सोरबाफोर हिनजावफ्रा जुदि सोरबाफोर गिदोंबा एसे साइड जानानै था हा आरो जुदि जोंखौ थिखोयोबा जिरायनानैल' था बिसोरबो आखाइ होनाङा जों नन भायलेन्टलि जोङो बे प्रटेस्ट खालामदों जों बेयावनो थागोन हा बेयावनो जिरायगोन जोङो आरो जोंना प्रेसिडेन्ट मोनहा मेम'रेन्डाम साइन खालामबाय जोङो मेम'रेन्डामखौबो हैगोन जों रावबो गिनो नाङा दे रावबो गिनो नाङा हारिनि थाखाय रावबो गिनो नाङा जिरायनानै था हमफैयो थिखोयो मा खालामो लांगोन जों थांगोन जोंखौ खिन्थु जों दसे जिरायनानै थागोन जोङो जिरायनानै थागोन जों थाङा दा दसे थाथ' जोंना सासे जोंनि क'क्राझारनिनो रुपचन्द होननाय बे फंनैसो बिबुंथि होगोन दे